ini Rani Victoria. Ini बानायहोदोंमोन आरोखि। ओमफ्राय नै गाहायाव माबायदि नुहुरदो इसरा। हेलो लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं दिनै कलकातायाव दंफायो। दा कलकातानि जोङो फार्स्टआवनो आं नोंसोरनो सिटिखौ एसे देखायग्रोनि। कलकातानि सिटिया माबायदि नोंथांमोना नायनानै नुखागोन बरिया। एक्चुअली आङो दा रेपिड'आव गंसे बाइक बुकिं खालामदो, बिदिनो आङो दा बेरायफादो आरोना। ओमफ्राय दा जोङो थांगोन कलकातानि मोनसे फेमास जायगायाव। जायगानि नामा भिक्ट'रिया मेम'रियेल, बेयाव जोङो थांगोन। दा आङो बेखौ खोन्थिलांगोन। दा थेवब्लाबो बेनि सिगांनो बाहाय कलकाता सिटिखौ नायलांदो माबायदि न'। जोङो मोननोसैयानो नैबे मोनसे अभारब्रिजखौ बारनानै खावसेखि ओरै गिदिंबानो जोङो भिक्ट'रिया मेम'रियेलखौ मोननोसै। अके, जों दा मोनफैबाय। दा ओइयाव टिकेट होयो नामा? टिकेटआव बा बिराद गोलाव लाइन जानानै दङ रसं। नायनि आंबो लाइनावनो थानानै लानांसिगोन आरो उपाय गैया, हारसिं मानसि ना सिनायनानैबो गैया। आङो टिकेटखौ लानानै सिङाव हाबफैबाय। टिकेटखौ सिकिउरिटि गार्डनाव आङो खोन्थियासै, थारमाने लामायाव चेक खालामदोंमोन खालामनायालाय। दा थांनायासो बिखि थांग्रोनो। भिक्ट'रिया मेम'रियेला एक्सुवेलि इंराजफोरनि भिक्ट'रिया रानि भिक्ट'रियाया बानायनानै गालांनाय मोनसे थारमाने बिल्डिं आरो। दा इयाव मा दङ आं नोंसोरनो खोन्थिलांनो मोनसे। टिकेटआ माने मोननै रोखोमनि दङ आरो। माने ओरैनो पार्कफोरावल' बेरायनोबा 20 टाका लायो। ओमफ्राय भिक्ट'रिया मेम'रियेल सिङाव हाबनो थाखाय 10 टाका एक्सट्रा लादेरो। दा आङो 30 टाकानि टिकेटखौ दाननानै लाबाय। नोंथांमोन दा खोन्थिलांनि माबायदि खिन्थालांनो। नै लोगोफोर, जों मोनफैथारबायानो। माने गाहायाव अन्थाइ होजोबनानै दोनदो आरोना। मोजां नुयो दे। मोनसे मोजाङै देखायग्रोनि आं नोंसोरनो। माने इमान बरिया बानायखादो आरोना। खाथिनिफ्राय नायबासो एकदम मोजां नाङो दे। दा भिडिअ माबायदि नुगोन मोजां बानायखादो। आंनिया केमेरायाबो एसेल' दै, ओरैनो फिसा मबाइल, आंनिया गिदिर मबाइल नङा मालाय बिदि। नै बेहाय खनसे सिकिउरिटि चेक जाबावो नामाथाय। बथे जों रं साइड फैबाय बायदि मोनदों। क्या इधर से जाने नहीं देते क्या? अच्छा हमेशा पीछे से होता है। जोंनिया हाबनाया एसे भुल जाबाय, थारमाने उनथिंजायसो हाबनांगौ थारमाने। आदसा जेबो नङा, बेखिनि थांफिननोसै ससेयावनो मिथिखाबाय, मोजाङानो जाबाय। इ न'खौ अबे सनाव बानायनाय आंबो मिथियाखै दे। दा सिङाव जुदि अबेयावबा लिरनायफोर दङब्ला नायनानै नोंथांमोननो आङो खोन्थिनो नाजासिगोन आरोना। एक्सुवेलि आसल न'नि फ्रन्टआ नैथिं दे लोगोफोर, नैनिफ्रायसो आसल फ्रन्टआ। आदसा ओइयाव मोनसे इन्डियानि फ्लेग होनानै दोनदो। गथाय इंराजफोरा गावसोरनिखौ होयोमोन नामा सिगां? दाथ' इन्डिया फ्लेगानो दोंदिसनो। हाबनाया बेसेबां भिरनो। बेयाव मारै चेकिं जायो आरोना। चेकिं जानायाव लोगो थानायखाय ओरैनो सर्टकाट फैबाय, चेकिं खालामलायासै लोगो थानायखाय गासैबो। थारमाने दा आंखौ नैयो बिथाङा आंखौ एसे गाइड खालामसिगोन आरो ना, मायाव थांनांगौ माखौ नायनांगौ। थारमाने आं इनि उनाव फल' खालामनोसै दसे।
आच्छा अ इनिफ्राय बाहाय मोजां नुसिनो आरोना भिउ पॉइंट हाँ हाँ साउथ गेट होनो ओइखो नंबर गेट ओइयो साउथ गेट साउथ गेट इनिफ्राय खिन्थु बिराद मोजां नुहुरदो आरोना केमेरा लगायजोबना दोनखादो CCTV केमेरा दोनखायो सब जायगायावबो जों दा सेकेन्ड फ्ल'राव दंफायो गरमालाय गरम जादो मानसिफोरानो मार बुरजाना ओहो ये पूरा एयर कंडीशन रूम थारमाने इयाव अल्टिमेट फर विंड्रप इलाय सोरनि बन्द'मोनलै इयो माने सोरनि बन्द'मोन इयो 1857 इंग्लिशैनो लिरदो क्लियार फैगोन ना फैया दे ये तारमाने बिरसा मुंडानि ओरिजिनल फट' दे एक्चुअली ये झारखंडनिमोन मानसि ना झारखंडनि झारखंडनि मानसि आइयाव लिरनाय दं बिरसा मुंडा captured on February 1900 बिरसा मुंडाखौ तारमाने इंराज सरकारा ग्रेप्टार खालामनाय आरोना बिराद बिराजा मोनदे बिरसा मुंडायाबो जायगाया खिन्थु इयाव बिराद मोजां जादों एयार कंडीशन लगायजोबना दोनदो गुसुनो इयाव गासैखौबो लिरै लिरै दोनजोबदो इसोरखौथ' गासैखौबो नोंसोरनो खोन्थिनो हाला जिखिनिखौ हायो नायदो सिगांनि दिनाव अरविंद घोषनि स्पेलिंआ माबायदि दानि अरविंद घोष आरो सिगांनि अरविंद घोषआ ना अरविंद घोष स्पेलिंखौ नाय सिगांनि अरविंद आरो दानि अरविंदनि स्पेलिं भिक्ट'रियानि बयनिख्रुइबो इम्पर्टेन्ट जायगायाव थांगासिनो दङ जों दा रायजोफोर नायनो बेखिनिफ्राय खनसे नायहर एक्चुअली इयाव रावबो फैया दै दै हाबाना एखि दै हाबाना बानायदो खिन्थु बहुद गेदेर बानायदो बुस्थुखौ थांबाय था भिक्ट'रिया मेम'रियेलनि बयनिख्रुइबो गोजौसिनाव फैदो दे जों दा चलो इधर आगे चल चल हाँ आं दिखानिफ्राय फादो दे लोगो बेसे गोजौ फैखो जोङो फांना दोनथ'नोसै आङो आरो मोनसे दरजा मोनसे ताला थांजायो नामा बा दंफांनिनो बेलेग टाइपनि सिरि बानायना दोनदोंलै इयाव हा एनथ' सिरिखौनोथ' होनदो एकदम बरिया दंफांनि एकदम मेरायलायनाय बानायना दोनदो दानिया नै बे मुभमेन्टखौ नायनो होननानै आं नोंसोरनो खोन्थाबाय थादोंमोन
नाथाय बिजाबे भिक्ट'रिया मेम'रियेलनि बयनिस्रायबो टप दे बयनिस्रायबो गोजौसिनाव इयाव एक्सुवेलि रावखौबो फैनो होआ थेवब्लाबो लोगो आंखौ लानानै फैबाय नै बेनिफ्राय लास्ट नै इयाव जिसुनि माबा होनानै दोनदो ओइ लास्टाराव मा खालामदो बेनिफ्राय आं नोंसोरनो गाहायाव माबायदि नुहुरो बिदि खोन्थिहरगोन दे र' इनिफ्राय माबायदि नुहुरो गाहायाव भिक्ट'रिया मेम'रियेलखौथ' नोंसोर नुबायानो इनिफ्राय गाहायाव माबायदि नुहुरो नोंसोर खोन्थानो दे फार्स्टआवनो नोंसोरना ओइ हावरा ब्रिज मोले फैदो एसे नुस्लाबाखै बेनिफ्राय नै गाहायाव माबायदि नुहुरदो इसरा बेनिफ्राय मिसामिनि मानसिफ्रा नुबा सानगोन नामा सोर सिभिल मानसि गाखोहैदो इयाव होननानै ओंखायनोथ' बाइक गोजानाव थानायानो हा जानोलै ओइ हेंगिं ब्रिजखौ एक्सुवेलि साइडनिफ्रायसो मोजां नुगौमोन बेखि सिदा आखाइ बोरैबा थंजों नुहुरदो आरो बेफोरखौ गाहायखि नायनो दे ओइ फ्लेगखौ डाउन खालामनो थाखाय मोनसे मोजां सेलुट खालामनायनि उनाव बिसोरो फ्लेगखौ डाउन खालामसिगोन माने इन्डिया फ्लेगा भिक्ट'रिया मेम'रियेल एकदम सबनिफ्रायबो टपआव माबा फैयो आरोखि ना ओइनो खेबसे सेलुट मारिग्रोनानै माने जान्दाखौ लाना थांनायनिबो मोनसे माबा दङ आरो नै फल्ड खालामनायनिबो मोनसे नेम दङ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ इयावनो दोनथ'नोसै मोजांदोबा खनसे लाइक खालामना होलायदो न' ओमफ्राय जाय दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट हरदो आरो बिदिनो गोदान जायगा नोंसोरनो खोन्थिबावनोसै दिनै लोगोखौ थेंक्स होनांगोन आरो बेनि थाखाय एकदम स्पेसियेल जाबाय बाय बाय